버스니 구하잖아요. 그때 수을 다가이 내내 가만히 먹는 사람이든 나니 왜 비콘 와서 가리 나 비자가 내내 뭐로 짜지 않아야 덥징집을 들고 와 그런 들고 와 그러니까 가만히 먹죠 할까는 보이죠 니네 마는 스카우바니 가만히 먹을 타죠 이제 뭐고 자는 게 비콘과 농내 농용 구마 간코는 야마바디 가나요 구마 묻지마이나 간코는 오구마와마 뭐 사는 건 나기를 오바 렉사래요 나타의 라이즈라 제가 니네 마도 겁니지 जोबथायाव आं मोनसे सोंलु सोंनो नाजादों फोसावदिं मेलाव बांसिनानो लिरो टिकादार बिक्रम दैमारि बिथाङा आखाइ मोनसे फोरमान बिलाइ लानानै होयो जिथा कलेजफोरा जानाय नंला बेबायदि फोरमान बिलाइ फैदों होननानै गोबां खौरां बिजों नुथारो थारैनो मा फोरमायनो सानदों बिक्रमनि खोथाखौथ' आरो मा बुंनो बिक्रमखौ बांद्राय बुंनोबो साना जों मानोना एखमबा गानबो खनो एखमबा नाटकबो खालायो सासे माबा कमेडियानसो बियो कमेडियानसो मिथिबायना बिक्रमआ बेहाय खुनु जयग'था गैया बिक्रमखौ अदालगुरि बायदियावनो रावबो जयग'था होआ आरो जोंनि बे क'क्राझाराव बोरै बिथांखौ जयग'था होनो बिथांनि खोथाखौथ' रावबो लाया सासे गोरलै गथ' बायदि लेखा लानानै नै ओरै जाबायनो बेनि बाहेरा बेहा माबा सासे थिखादार हा थारमाने बे सासे थिखादारा आरो नोङो दिनै बिपिएफनि मोजां खामानि मावनो नागिरदोंबा नों जइन जादोब्रा माबा बिक्रम नों जइन जादो बिपिएफआव जइन जानानै बिबान लादोना प्रेसिडेन्ट इउडि प्रेसिडेन्ट बेनो सेन्ट्रेलनि नङाबा पेरेन्ट बडियावसो सेक्रेटारिफोर हो बेनो बिनिफ्राय खामानि मावथों फाइट खालामनो फैदों दिनै मानो सिङाव सिखाव बायदि खामानि मावबाय थादों सायाव गावखौ साधु बायदि मानो देखायदों सायाव बिथाङा साधु देखायदों जे आं सासे कन्ट्रेक्टार आं बिपिएफनिबो नङा उमुकनि नङा गेजेरनि होननानै बुङो बे सारा बिपिएफनि एजेन्ट बियो एक नाम्बार एजेन्ट बियो बिपिएफनि एजेन्ट जानाय खामानि मावगासिनो दङ नाटक खालायफैयो बुजिबायना बिक्रम बायदि मानसिखौ जोंनि रायजो राजाया रावबो गयन' खालाया मानोना बिक्रमनि बेहाय खुनु नामानो गैया बिक्रमआ खुनु अबदान गैया बिक्रमआ बेफोर बुंनायनिफ्राय खुनु मोनथायानो गैया मानोना बिथाङा दिनै बर' जाथि दानायाव थोबथिंसेबो थैबो होआखै गोलोमखै बिक्रम बायदिया बै समाव थाखानि लबाव थिखादार मावनानै बबेबा लामाफोरखौ दुर्निति खालामनानै जानायनि बाहेरा बिथाङा जेबो गैयामोन आरो दिनै बिथाङा थाखा फैसा जानायखाय दिनै मा खालामबाय बिथाङा प्रमद बर'नि मोजां मोनसे सरकारखौ नायनो हायैनि प्रमद बर'निफ्राय खामानि मोनैनि थाखाय बिथाङा हाग्रामा महिलारिजों राइट हेन्ड बायदि जानानै हाग्रामाजों हाग्रामा साजों अनजागौबा बिथाङा मा होनदों दिनै जायगा लानो थाखाय बिथाङा नंनाय नङैनि माबा 10टा कलेजा जालानो अमुक बिटिआर रेकर्डनि माबाया दफाया जालानो सोर बेलाय बिक्रमआ बिटिआर रेकर्डनि सोमोन्दै मा मिथिगौ जेबो मिथिया ओंखायनो दिनै बिक्रमआ बिटिआर रेकर्डनि सायाव एबसु बायदिनिफ्राय आरो जोंनि माखासे दैदेनगिरि प्रमद बर' सारमोननि माबायाव मा होनो माखासे एलिगेसन लाबोनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ मिथिबायना गोजानाव थानांगौ आरो बिथाङा थिखादार बायदि था आरो जुदि थिखादारखौ मावनो गोसो गैयाबा बिपिएफआव जइन जा आरो बिथांनो बिबान हो आरो बिक्रम बायदिनि बाथ्राफोरखौ जों लाबोनाङा आरो मिडियाफ्रा खुनु बिक्रमखौ लानानै माबा खालायनो नाङा मा होनो फकास खालायनाङा मानोना बिक्रमनि जेबो अबदान गैया बिक्रमआ नंनाय नङैनि एखमबा गान खनो जाम्बा बायदि खालायो एखमबा मिथिबायना गानबो खनो एखमबा माबा मोसानोबो नागिरो बबेबा लेक्सार होयो नाथाय रायजो राजाया बिनि नाटकखौ मिथिगौ जोंनि क'क्राझारनि रायजो राजाया बे 1 नं लकसभा क'क्राझारनि समस्तिनि मानसिफ्रा रायजो राजाया बिक्रमनि खोथा बायदि लानाय नङा बिक्रमनि हेंथायै नङा होमबा जों भट होगोन आरो नोंथांमोना नाय फैनाय समाव 7 थारिखआव जोंना इलेक्सन जागोन रायजो राजाफोर जोंनि क'क्राझारनि साफ्रोमबो हारि धोरोम राव बासियाजासे लैहोर गावनि भटखौ थुफैनांगौ आरो ट्रेक्टरनि समाव भट होनांगौ एनडिएनि जि केन्डिडेट जयन्त बसुमतारी बिथांनो भट होफैनांगौ बिपिएफनोबो भट होनो नाङा कंग्रेसनोबो भट होनो नाङा सोरबा माने जिएसपिनोबो भट होनो नाङा जोंनाव सासेल' व्यक्ति जाय व्यक्तिया दिनै 10 बोसोरनि खहा जानायखौ दिनै सुफुंनो थाखाय दिनै खामानि मावनो थांगासिनो दङ आरो बै व्यक्तिखौ दिनै जोङो 10 बोसोरनि उनाव सासे क'क्राझाराव जोङो जे बर' हिसाबै जे जोङो एमपि मोननो थांगासिनो दङ बै एमपिआनो जाहैबाय जयन्त बसुमतारी आरो जयन्त बसुमतारीनो ट्रेक्टरनि सभायाव भट होनानै देरहासार खालायगोना खाथां जाबाय आरो दिनै नोंथांमोननि सिगाङावबो आं खावलायो जायफ्रा एसे गोनो गोथो जानानै दं सोरबा कास्टमनि खोथा सोरबा बिक्रमनि खोथा बेबायदि मा होनदों बैसो गैयै मिसवेर माने जाय साननो हनो हाजोबै पलिटिकेलनि डायलग रोङै लेक्सार रोङै अभिगथा गैजाबै गियान गैजोबै व्यक्तिफोरनि बाथ्राफोरखौ जों जिबनाव लानो नाङा
जोंनि दानि रायजो राजाफ्रा सेथना बुजियो आरो जोंनि रायजो राजाफ्रा दाना एनालाइसिस खालायो बेनिखायनो बयबो रायजो राजाफ्रा जोंहा मिथिगौ फोथायनाय दङ आरो गोबां बिपिएफनि मानसिफ्रा आंखौ बुंदों जे जों एबा ट्रेक्टरनि सुबिदायाव भट होगोन नोंथांमोननि सरकारा सान्थियाव लाबोदों नोंमारगौ नोंथांमोननि प्रमद बर'आ सासे गेदेर नेतामोन प्रमद बर'जों थायोब्लासो जेब्लायबो जोङो अननायखौ मोनगोन लरेन्स इस्लारि बायदिजों थायोब्लासो जोंनि ओनसोला गोग्गागोन जोंनि ओनसोला सान्थि जागोन आरो बे सान्थि परिबेसखौ जों दिनै मोननो हादों जों मोनसे समाव थानो हायामोन गावजों गाव जों नायलायलायनो हायामोन गाव बिदा फंबायजों जों अनलायलायनो हायामोन नाथाय दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारिमोननि सुक्तिनि गेजेरजों बिटिआर दानायनि गेजेरजों दिनै जोङो बिपिएफ इउपिपिएल अनलायलायनानै थांलाय फैलाय खालामनो हादों होननानै बिथांमोना बुंदों